friends, welcome to Electroduction YouTube channel. This is Miss Israel here. Today we'll discuss the UP section ni environmental science ni bo bahai gelayo aro into specially nebe video jagan UP section ni social science ni geography section ni. So geography section ni very important points atmosphere aro solar system ni frai नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायोब्ला atmosphere aro solar system आरो हाइड्रोस्फियर निफ्राय थानाय जि क्वेश्चन एबा जि माने पॉइंट्सफोर बे पॉइंट्सफोरखौ मोनफ्रोमबो मिथिना मोनगोन सो नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्लानो बेनिफ्राय फैनाय क्वेश्चनखौ जायखिजाया सल्व खालामनो हागोन फै जों दावगानोसै बारा गोलाव खालामा थप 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 बुंनानै थांबाय थागोन मानोना मोन क्वेश्चन आरो एन्सारल' अपसन होनाय जायाखै गोरोन्थि अपसनफोरखौथ' प्रयोजन गैया जोंनो मोनसे थार अपसनखौ मोनबानो जायो जोङो ठक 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 फरायना थांबाय थानाय जोङो लासै लासै बरियानो ना मा बुङो फ्रेन्ड्स ओके फाय जोङो दसे समाय फरायलायनोसै फरायनाय होनना बुंनांगोन आरो ना आंबो फरायगासिनो दङ नोंथांमोननो जों लोगोसे फरायनो मोनना आंबो जोबोर गोजोननाय मोनदों गोबां गियान मोनदों आङो सो नोंथांमोन जों फरायनो मोनफाबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौसो आं उल्था साबायखर होनो लुगैदा नोंथांमोना गैयाब्ला हयथ' आं फरायनाय जानो नङामोन आरो बिदि भिडिअ बानायनाय जानो नङामोन आरो माखासे बाथ्रा रोंनो नङामोन दा आं माखासे बाथ्रा दिनै सानफ्रोमबो आं सोलोंगासिनो दं सो फै जोङो थांनोसै बारा बाथ्रा बुङालासिनो मानो बुहुम बिखुंनि बेसेबां जौखोन्दोआ दैजों बेंथे जानाय एबा दैजों बेंथे जानाय बेसेबां बाहागोआ दैजों कभार खालामनाय गासै दै जोंनि बुहुम बिखुंनि 70 जौखोन्दोआनो दैजों आवग्रिनानै दोङो थांनोसै ना जोङो 2 नाम्बाराव गुबुन ग्रहफोरनिफ्राय बुहुमखौ मा गाब नुहुरो तारमाने बुहुमनि गाबखौ जों जेब्ला मंगल ग्रहनिफ्राय नाहरगोन ना बुहुमखौ माबायदि नुहुरगोन जोङो ब्लू नुहुरगोन ने ब्लू नीला 3 नाम्बार थाङो जोङो गावखौ आबुङै खेबसे गिदिं खननो थारैनो बुहुमनो बेसेबां सम नांगौ एक्चुअल बेसेबां टाइम नांगौ बे जाबाय मा जों ओरैनो 24 घन्टा होनना बुङो दिनाव खानसेयाव फाखोसे गिदिङो हर आरो सान मोननैजों लोगोना सानसेयावनो जोङो स' बे सानसेयाव बुहुमा गावनि मिरुआव खेबसे गिदिं खनो बियो स' गिदिं खननाय बेसेबां सम नांगौ 24 घन्टानि एसे खम नांगौ जोंनो बेसेबां नांगौ 23 hours 56 minutes 4 seconds नांगौ माने 23 घन्टा 56 मिनिट आरो 4 सेकेन्ड बिसनि नांगौ जोंनो अब्लाना खनसे बुहुमा गावनि मिरुआव गिदिं खननो हायो बिसनि समाव नाम्बार थांनाय जोङो बुहुमनि गासै दैनि मादाव बेसेबां दैयाल' गोग्गो दै जोंनि बुहुमनि 70 जौखोन्दोआनो मा हा नङा बियो 70 जौखोन्दोआनो दै 70 जौखोन्दोआनो दैजों माने आवग्रिनानै दोङो जिमान दै दोङोबाबो दैया 70 जौखोन्दो दोंबाबो किन्तु जोंनि गोग्गो लोंथावना दैया बेसां गोग्गो लोंथावना दैया 3% ल'सो 3% ल'सो जोङो 3% दैखौल'सो लोंनो हायो बाकी दैफोरा गोबाब माबा-माबि बै लोंथावै माने आरजाथाव साबजाथाव नङि आरो जोंनि देहानि थाखाय स' 3% दैखौल'सो जों लोंगासिनो दङ आरो बे % दैखौल'सो जोङो लोंनो हायो ओंखायनो बिराद इम्पर्टेन्ट बे गोसोआव लाखिनांगोन दाना 5 नाम्बार नायनो जोङो एसिया हादोरमाया बुहुम बिखुंनि बेसेबां जौखोन्दो हा बिखुं आवग्रिनानै दं एसियानो 30 जौखोन्दो एसियाया 30 जौखोन्दो आवग्रिनानै दङ 30 जौखोन्दो हा बिखुंखौ आवग्रिनानै दं एसिया आरो बेनो एसिया हादोरमायानो जाबाय बुहुमनि गासै हादोरमाफोरनिख्रुइ देरसिन हादोरमा आरो बेयो एसिया हादोरमाया बुहुमनि बेसेबां जौखोन्दो आवग्रिनानै दं 30 जौखोन्दो आवग्रिनानै दं थांसै जों दाना 6 नम्बर बुहुमनि गासै सुबुं अनजिमाया बेसेबां जौखोन्दो सुबुं अनजिमा एसिया हादोरमायाव मोननाय जायो दाना किन्तु बेसेबां 30% कभार खालामनानै दोङो एसिया हादोरमाया एसिया कन्टिनेन्टआ बुहुमनि दाना बेनिफ्राय बांसिन सुबुं अनजिमाया किन्तु 60%आ जोंनियाव गासै जिमान हादोरमाफोर दं कन्टिनेन्टफोर दं बे कन्टिनेन्टनि गासै सुबुं अनजिमानि 60%आनो जोंनि एसिया हादोरमायाव दङ थारमाने स' बेनिखायनो 60% of the total population of the earth is in एसियायाव दं थारमाने थांनोसै नेक्स्टआव दा नांसै दोङो नोट मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लाखि जों दा मा फरायनो नागिरदों सलार सिस्टेमनि सोमोन्दै फरायनो नागिरदों जों दा सलार सिस्टेमावथाय जोङो मोन 8 ग्रहनि सोमोन्दै फरायगोन जोङो स' सलार सिस्टेमखौ जेब्ला जों सलार सिस्टेमनि सोमोन्दै फरायगोन अब्लाना जोङो मोन 8 ग्रहनि सोमोन्दैनो फरायो दाना मोन 8 ग्रहखौ नोंथांमोना बोरै मोननो लाखिनो आं नोंथांमोननो मोनसे मोननो लाखिनायनि गोसोआव लाखिनायनि मोनसे इजि ट्रिक्स होनो नागिरदों बेयो जाबाय मोनसे इजि ट्रिक्स नोंथांमोनखौ सोङोबाथाय साननिफ्राय 6थि ग्रहआ मा होनना बुंबा नोंथाङा हयथ'
खिलिमिलि जानो हानाय स्निथि ग्रहआ मा होननांबा खिलिमिलि जानो हानाय दथि बा ब्रैथि ग्रहआ मा होननानै सोङोबाथाय नोंथांमोना एसे खिलिमिलि जागोन बा मोन लाखिनायाव एसे डिफिकाल्ट जागोन स' आं नोंथांमोननो एसे इजि ट्रिक्स होनो नागिरदों नोंनि मोन दाइन ग्रहखौ बोरैहाय इजिलि सिक्वेन्सुअलि फारि फारि गोसोआव लाखिलांनो हायो बे जाबाय नै मोनसे सेन्टेन्स मेन भेरि इजिलि मेक्स जाक सार्फ आन्डार नाइट पारपस स' भेरि इन्टारेस्टिं सेन्टेन्स बियो बै सेन्टेन्सनि गिबि हांखोखौ लादो एम माने जाबाय मार्स माने मंगल ग्रह सरि मार्किउरि बुध ग्रह भि माने जाबाय भेनास शुक्र ग्रह इ माने आर्थ बुहुम एम माने नैबे एम मार्स मंगल ग्रह जाक माने जुपिटार सार्फ माने नै एसआ सेटार्न इउरेनास आन्डार माने इउरेनास नाइट माने जाबाय नेपसुन आरो पि माने प्लुट' किन्तु दायो जोङो प्लुट'खौ माने ग्रहयाव हमफानाय जायाखै सिगां जेब्ला प्लुट'खौ जोङो ग्रह हिसाबै हमदोंमोन अब्लानो बे फर्मुला आरो बे ट्रिक्सखौ बानायनाय नालाय बेनिखायनो बिखौ रिमुभ खालामनाय जादिया बे सेन्टेन्सआव एनिवे जेबो नङा बियो गोसोआव लाखिनो हाबानो जाबाय जायखिजाया दाना नोङो बेखौ नोङो खोन्थाम खोन्ब्रैसो फराय मेन भेरि इजिलि मेक्स जाक सार्फ आन्डार नाइट पारपस मेन भेरि इजिलि मेक्स जाक सार्फ आन्डार नाइट पारपस खोन्थाखौ फरायबा नोंथाङा गोसोआव थागोन थारमाने गिबि ग्रहआ साननिफ्राय गिबि ग्रहआव नैबे मार्किउरि बुध ग्रह शुक्र ग्रह बुहुम मंगल ग्रह बृहस्पति सेटार्न इउरेनास आरो नेपसुन स' बेखिनिया जाबाय फारि फारि माने बुहुमनिफ्राय जोङो जुदि सानोबाथाय सेथि नैथि थामथि ब्रैथि बेबायदिनो जालाङो स' बेयो मुन लाखिनो भेरि इजि स' गोसोआव लाखि मेन भेरि इजिलि मेक्स जाक सार्फ आन्डार नाइट पारपस जाबाय भेरि इजि ट्रिक फर रिमेम्बरिं द नेम्स अफ 8 प्लेनेट्स अफ द सोलार सिस्टेम अके थांनोसै दाना बुध ग्रहनि सोमोन्दै जोङो सावरायगोन उल्टा उल्टि जागोन नैबे सावरायनाया जेबो नङा जों नैखौ रोंना थाबानो जाबाय मात्र नैबे सिरियेलखौ मानिफ्राय मा जायो फरायनायाव जों उल्टा उल्टि फरायनोसै दा बुध ग्रहनि सोमोन्दै मिथिनो गोनां बाथ्राया गोबां दङबाबो जोङो मेन पइन्टखौल'सो सावरायदों बेयाव साननिख्रुइ खाथिसिन थानाय ग्रहआ मा बुध ग्रह नै नाम्बारा बुहुमनि बयनिख्रुइ फिसासिन ग्रहआ मा बुध ग्रह गोसोआव लाखि नैथि दुइसिन ग्रहआ बुध ग्रह मार्किउरि सरि मार्स बुध ग्रहआथ' मार्किउरि येस मार्किउरिया जाबाय नैथि दुंसिन दुइसिन नङा नै बाथ्राया दुंसिन माने दुंसिन बिदुं थानाय नैथि बिदुं थानाय माने बेखौ नाम बुंदों सेकेन्ड हटेस्ट प्लेनेट माने बुध ग्रह स' बुध ग्रहनि बेलायाव नोङो मोनथामल' बाथ्रा गोसोआव लाखि बे जाबाय मा साननि खाथिसिनाव थानाय बयनिख्रुइ फिसासिन ग्रह स्मलेस्ट ग्रह आरो सेकेन्ड हटेस्ट ग्रह प्लेनेट भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि थांसै जोङो शुक्र ग्रह माखौ मुन लाखियो नोंथाङा भेरि इजि साननिफ्राय नैथियाव थानाय साननिफ्राय नैथि पजिशनाव थानाय ग्रहआ जाबाय शुक्र ग्रह एबा भेनास बुहुमनि खाथिसिनाव थानाय कुइसन फैयो बेयाव साननि खाथिसिनाव थानाय ग्रहआ मा होनना बुंबाथाय बुध ग्रह आरो बुहुमनि खाथिसिनाव थानाय ग्रहआ मा होनना बुंबाथाय नैबे भेनास शुक्र ग्रह स' भेरि इन्टारेस्टिं आरो भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ नै नाम्बारखौ नायनो जोङो बुहुमनि बिनानाव ग्रह माने सिस्टार प्लेनेट मोनना माखौ बुंनाय जायो नैखौ बुंनाय जायो नै शुक्र ग्रहखौ बुंनाय जायो बुहुमनि बिनानाव ग्रह होनना मा ग्रहखौ बुंनाय जायो नै शुक्र ग्रहखौनो बुंनाय जायो स' बेनिखायनो Venus is called sister planet of Earth नम्बर 3 मा ग्रहखौ फुंबिलि आरो मोनाबिलिनि हाथरखि बुंनाय जायो माने मर्निं स्टार आरो इभिनिं स्टार फुंबिलि हाथरखि आरो मोनाबिलि हाथरखि ना मा ग्रहखौ बुंनाय जायो भेनासखौ बुंनाय जायो शुक्र ग्रहखौ बुंनाय जायो भेरि इन्टारेस्टिं आरो इम्पर्टेन्ट 4 नाम्बार सान अख्राङाव थानाय बयनिख्रुइ गुदुंसिन ग्रह माने हटेस्ट ग्रहआ जाबाय भेनास आरो सेकेन्ड हटेस्टआ जाबाय मामोन जाबाय बुध ग्रह बयनिख्रुइ नैथि गुदुंसिन ग्रहआ बुध ग्रह आरो बयनिख्रुइ गुदुंसिन ग्रहआ जाबाय भेनास एबा शुक्र ग्रह बानामाखनायनि शुक्र ग्रहनि गड़ दुंथाया बेसेबां माने टेम्पारेचारा बेसेबां टेम्पारेचारा जिहेतु साननि खाथिसिन जायो नालाय ओंखायनो 462 डिग्री सेल्सियास भेरि इम्पर्टेन्ट 6 नाम्बारा लासैसिन गिदिं खनग्रा ग्रह बियो सोरो नै भेनासा लासैसिन गिदिं खनग्रा मोनसे ग्रह बियो थांनोसै जोंना बृहस्पति ग्रह माने जुपिटारखौ नायनो जोङो मा दङ जुपिटारा जाबाय बयनिख्रुइ देरसिन ग्रह द लार्जेस्ट प्लेनेट इज जुपिटार एबा बृहस्पति नै नाम्बारखौ नायनो जोङो बांसिन गोख्रैथिजों गावखौ गिदिंग्रा गावनि एक्सिसआव गावनि मिरुआव खुब गोख्रैथिजों गिदिंग्रा ग्रहआ जाबाय बांसिन गोख्रैथिजों गिदिंग्रा ग्रहआ जाबाय जुपिटार एबा बृहस्पति ग्रह गोजा दाग होनना बुङो रेड स्पटबो होनना बुंनाय जायो गोजा दागो थानाय बे माबायाव बे जिथु बृहस्पति ग्रह ना बे बृहस्पति ग्रहआव ओरै मोनसे गोजा दाग दङ मालाबा सोंनाय फैयो गोजा दागो थानाय ग्रहआ मा होननानै
माबा माबे ग्रहआव जोङो गोजा दागोखौ मोननाय जायो ओरैबो सोंथि फैयो अब्लाना एन्सारा जागोन बृहस्पति ग्रह दाना मंगल ग्रह भेरि इम्पर्टेन्ट मार्स होनना बुंदों इंराजियाव से नाम्बार पइन्टखौ नायो जोङो ब्रैथि ग्रह बेयो जाबाय फोर्थ साननिफ्राय ब्रैथि ग्रह बियो फोर्थ ग्रह फोर्थ प्लेनेट्स नैथि दुइसिन माने सेकेन्ड स्मलेस्ट बे स्मलेस्ट जाबाय मार्किउरिमोन किन्तु नैबे जाबाय सेकेन्ड स्मलेस्ट बेयो जाबाय मार्स जाबाय सेकेन्ड स्मलेस्ट भेरि इम्पर्टेन्ट बेबो 3 नाम्बारा गोजा ग्रह बुंनाय जायो बेखौ मा बुंनाय जायो गोजा ग्रहबो बुंनाय जायो रेड प्लेनेटबो होनना बुंनाय जायो बेखौ रेड प्लेनेटबो बुंनाय जायो माखौ मार्सखौ रेड प्लेनेटबो बुंनाय जायो दाना 4 नाम्बारखौ नायनो जोङो मा 4 नाम्बारा जाबाय मा ग्रहसानि अनजिमाया फबसार दिबस मोननै दे मोननै ग्रहसा दङ मार्सआ एबा मंगल ग्रहआ बे जाबाय फबस आरो दिमस ना शनि ग्रहखौ नायनो शनि ग्रहआ मा नैथि देरसिन ग्रह बयनिख्रुइ देरसिना मा बयनिख्रुइ देरसिना जाबाय जुपिटार एबा बृहस्पति ग्रह किन्तु सेकेन्ड लार्जेस्ट ग्रहआ मा सेटार्न शनि ग्रह आरो शनि ग्रहआव मा दङ मिथिबायना बेयाव मोनसे आस्थाम दङ नैबे हमना ला नैबे शनि ग्रहना ओरैबायदि मोनसे आस्थाम दङ बेयाव ओरै आस्थाम स' बे आस्थाम थानाय ग्रहआ मा होनना मालाबा सोङो अब्ला नोंनि एन्सारा जागोन बियो सेटार्न एबा शनि ग्रह थांनोसै नेक्स्ट दाना जोङो बायदि बायदि नायनोसै बेलेगफोरखौ जों बारा इम्पर्टेन्ट नङा नालाय बेनिखायनो नायलिया जोङो दाना जोङो बायदि बायदि बिराद इम्पर्टेन्ट कुवेश्चन नायनि जोङो माबानि जिअग्राफि सेक्सननि बे जाबाय मा नायनाय दाना सान मन'नाया माब्ला जायो एकदम इम्पर्टेन्ट कुवेश्चन बियो सान मन'नाया माब्ला जायो नोंथांनो मोननै मोनथाम अपसन थागोन बेयाव नोंथाङा बेस्ट आरो एप्रोप्रियेट आरो थार अपसनखौ सायख'नांगोन थार अपसना जाबाय मा जेब्ला अखाफोरा सान आरो बुहुमनि गेजेराव फैयो अब्लानो सान मन'नाय एबा सलार इक्लिप्स जायो तारमाने सलार इक्लिप्स माला जायो नोंथांनि बिराद कुइसन थागोन बेयाव नैबायदि थागोन जेब्ला अखाफोरा सान आरो बुहुमनि गेजेराव फैयो अब्लानो सान मन'नाय फैयो नङाबा मालाबा फैगोन जेब्ला साना बुहुम आरो अखाफोरनि गेजेराव थायो अब्ला सान मन'नाय जायो ओरैबायदि माबा माबि अपसन थालाबायगोन आरोना थ' नोंथाङा मोनसेल' बाथ्रा गोसोआव लाखिनांगौ बे जाबाय जेब्ला अखाफोरा सान आरो बुहुमनि गेजेराव फैगोन अब्लानो मा जायो सान मन'नाय जायो बे पइन्टखौ गोसोआव लाखि भेरि इम्पर्टेन्ट पइन्टस बियो 2 नाम्बार थाङो जोंना ग्रहसा गैयै मोननै ग्रहआ मा बुध ग्रहआबो जेबो ग्रहसा गैया शुक्र ग्रहआबो जेबो ग्रहसा गैया स' बिसोर मोननै ग्रहआ जेबो ग्रहसा गैया होननानै गोसोआव लाखिनांगोन बेखौ दाना शनि ग्रहनि आसिथामखौ सोर दिहुनदोंमोन शनि ग्रहनि गेजेराव आसिथाम बायदि मोनसे दुलुर दोङो बेखौ सोर दिहुनदोंमोन बेखौ दिहुनदोंमोन गिलिलिउआ स' बेयो गोनांथार मोनसे सोंथि 2 नाम्बार दाना साननिफ्राय बुहुमनि जानथाया बेसेबां एप्रक्सिमेटलि 15 कौटि किल'मिटार आरोना 15 कौटि किल'मिटार जों बेखौनो जुदि मिलियनाव बुङोबाथाय जोङो 149 मिलियन किल'मिटार फ्राम माने 15 नंबाङा 15 नि बाहाय कम किन्तु 149 मिलियननिबो बाहाय बारा थेवबाबो जोङो ओरैनो 15 कौटि किल'मिटार फ्राम होनना लिरनो हायो कुइसनाव जि अपसनाव जि थायो बेखौनो होबानो जाबाय 149 मिलियन किल'मिटार फ्राम ओरै थाबा बेखौ होबानो जाबाय आरो 15 किल'मिटार 15 कौटि किल'मिटार फ्राम होनबा बेखौबो होजागोन आरो अपसनाव जि थायो होबानो जाबाय दाना बानामा थांनि अखाफोर मन'नाय माब्ला जायो दहायना जाबाय सान मन'नाय माब्ला जायोमोन नैबे सान मन'नाय माब्ला जायो नैबेमोन जेब्ला अखाफोरा सान आरो बुहुमनि गेजेराव फैयो अब्ला सान मन'नाय जायो दाना जाबाय अखाफोर मन'नाय माने लुनार इक्लिप्स होनना बुङो लुनार इक्लिप्स माब्ला जायो जेब्ला बुहुमा सान आरो अखाफोरनि गेजेराव फैयो जेब्ला बुहुमा सान आरो अखाफोरनि गेजेराव फैयो अब्लानो लुनार इक्लिप्स जायो माने अखाफोर मन'नाय जायो दाना 6 नाम्बार खानाय सान अखरांखौ सोर दिहुनदोंमोन सान अखरां जे दङ जोंनि दिनै सान अखरांनि सोमोन्दै फरायबाय थादों बेखौ सोर गिबियाव डिस्कभारि खालामदोंमोन बेखौ डिस्कभारि खालामग्रा बिगियानगिरिया जाबाय जोंलारि बिगियानगिरिया जाबाय कपारनिकास भेरि गोनां सोंथि बियो बुहुमनि देरसिन बिलो मा केस्पियान लैथो दै बेखौ मोन लाखि केस्पियान लैथो जा बयनिख्रुइ देरसिन बिलो दाना 3 नाम्बारा बुहुमनि गोथौसिन बिलोआ मा बैकाल बिलो बैकाल सि बयनिख्रुइ गोथौसिन लैथो देरसिन बिलोआ जाबाय मा देरसिन बिलोआ केस्पियान सि आरो गोथौसिना जाबाय बैकाल 9 नाम्बार नायनि बुहुमनि बबे हादोराव बांसिन फाथो जायो बेयो भारताव फाथो जानाया भारताव दाना बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन कफि जानाया ब्राजिल गोसोआव लाखिखा माइ आबाद जानाया चीन गोसोआव लाखिखा भेरि इम्पर्टेन्ट माइआ चीनाव जायो आरो सिनिखौ मिथिखा सिनिया जायो नै कुबायाव जायो सिनिया कुबायाव बांसिन जायो आरो बांसिन कपार दिहुनग्रा हादोरा जाबाय मा नै चाइल्डआव बांसिन कपार मोननाय जायो भेरि गोनांथार सोंथि बेफोरो आरो गुफुर मैदेरनि हादोर माने लैंड ऑफ व्हाइट एलिफेंट्स माखौ बुंनाय जायो मा हादोरखौ थाइलेन्डखौ बुंनाय जायो थाइलेन्डखौ बेबायदि बुंनाय जायो आरो 15 नाम्बार खानाय सनानि नोगोर ना माखौ बुंनाय जायो जहानेसबार्गखौ गोल्डन सिटी होनना बुंनाय सनानि नोगोर बुंनाय जायो दाना 16 नाम्बार खानाय गोजोन फुंबिलिनि हादोर मर्निं काल्म ना मा बुंनाय जायो लैंड ऑफ मर्निं काल्म ना माखौ बुंनाय जायो कोरिया हादोरखौ बुंनाय जायो रोजा दैमाफोरनि हादोर लैंड ऑफ 1000 रिवर्स
होनना मा हादोरखौ बुंनाय जायो फिनलेन्डखौ बुंनाय जायो बिराद गोनां सोंथि आरो इम्पर्टेन्ट मोनसेबा फैगोन बिनिफ्राय दाना नाय 10 नाम्बारखौ खोमसि हादोरमा डार्क कन्टिनेन्टआ माखौ बुंनाय जायो आफ्रिकाखौ डार्क कन्टिनेन्ट होननानै मिथिनाय जायो आरो बुंनाय जायो दाना जाबाय बारमण्डलनि थोरफोफोर गोबां इम्पर्टेन्ट मोनसे लेसन बियो जिअग्राफि सेक्सननि बेनिफ्राय मोनसे नङा मोनसे कुइसन थाथारगोन बा मोननैबो थानो हागौ बेनिफ्राय स' जायखिजाया थाथारगोन आरो बेनिफ्राय स' बेखौ बिराद गोसो होनानै नायथारनांगोन आरो गोसो लाखिथारनांगोन दाना नायनो जोङो मोनसे दाना बारमण्डलखौ जोङो बाहागोफोराव रानदो जोङो बिनिनो बारमण्डलनि गिबि बाहागो नायनि जोङो बेयो मा जाबाय ट्रपोस्फियार बे ट्रपोस्फियारखौ नायगिरन जोङो ट्रपोस्फियारनि केरेक्टारिस्टिक्स बेयाव मा जायो ट्रपोस्फियारा जाबाय बारमण्डलनि गाहायसिन थोरफो दै दिस इज द लवेस्ट लेयार अफ द एटमस्फियार जों जेराव दा जिरायनांबाय थायो आं जेराव जिरायनानै दा भिडिअ बानायबाय थादों नोंथांमोना जेराव जिरायनानै भिडिअ नायबाय थादों बेयो जाबाय 13 किल'मिटार गोजौसिम बियो ट्रपोस्फियार बारमण्डलनि थोरफोआवनो गासैबो गोलैजोबो दा 3 नम्बर खानायखौ बुंखाबाय आं 13 किल'मिटार गोसो लाखिनांगोन गरम हिसाबै 13 किल'मिटारसिम बे ट्रपोस्फियार बारनि मण्डला थोरफोआ गोसारनानै दं हुवा खुनाय सारन्थाइ गावनाय बोथोर जोमै खोबनाय माबा माबि बेफोर गासैबो जाथायफोरा मा जायो नै ट्रपोस्फियाराव जायो माने 13 किल'मिटार 13 किल'मिटार गोजौसिमहालागैसो अखा हानाय जायो हुवा खोबनाय जायो सारन्थाइ माबा माबि जोमै खोबनायफ्रा बे समाव जायो आरो बेनि सायाव थांबाथाय जोमैबो नुनो मोनलिया अखाबो नुनो मोनलिया बायदि एख' नुनो मोननाय नंलिया आरो स' बेनिखायनो गोसोआव लाखि अखा हानाय सारन्थाइ हानाय माबे थोरफोआव जायो बारमण्डलनिया सोङो अब्ला नोंनि एन्सारा जागोन बे ट्रपोस्फियाराव दा ट्रपोस्फियारनिफ्राय मा जायो ट्रपोस्फियारनिया स्ट्रेटोस्फियार जायो दाना ट्रपोस्फियार आरो स्ट्रेटोस्फियारनि गेजेरनि जिथु लाइन जाय लाइना माने ट्रपोस्फियार आरो स्ट्रेटोस्फियारखौ खावनै खालामदों बे लाइनखौ मा होनना बुंनाय जायो ट्रपोपस होनना बुङो ट्रपोपस भेरि इम्पर्टेन्ट ट्रपोपस माने नैबे जाबाय ट्रपोस्फियारनि नैबे गोजौनि थोरफो स्ट्रेटोस्फियार बेनिखायनो बे गाहायथारनि जिथु थोरफो ट्रपोस्फियार आरो नैबे स्ट्रेटोस्फियार ट्रपोस्फियारनि एसे गोजौनि थोरफो स्ट्रेटोस्फियार बे मोननैनि गेजेरनि जिथु हांखो सेपारेट खालामो जाय हांखोआ बे हांखोखौ ट्रपोस्फियार होनना बुङो दाना जों नायदो स्ट्रेटोस्फियारा मा दङ नायनो स्ट्रेटोस्फियाराव दङ मा बे थोरफोआ बेसेबांसिम गोसारनानै थायो बेसेबां गोजौसिम 15 किल'मिटारफ्राम गोजौसिम बे स्ट्रेटोस्फियार थोरफोआ गोसारनानै थायो 2 नाम्बारा मा जेबो हुवा जाया बेयाव हुवा खोबनाय जाया बेयाव जेबो बोथोर थाया जेबो आरो बायदि जेनेबा सारन्थाइ बायदिफ्रा बेयाव जाया गोसोआव लाखि भेरि इम्पर्टेन्ट पइन्ट बेबो दा 3 नम्बर नायनि खिन्थु बेयाव बिराद गिदिर मोनसे इम्पर्टेन्ट केरेक्टारिस्टिक दङ बेयाव बिरखं सालायनायनि थाखाय बे थोरफोआ माने स्ट्रेटोस्फियारा बिराद सुबिदा गोनां आरो बेयावनो जोङो बिरखंफोरखौ एर'प्लेनफोरखौ बे थोरफोआवनो जोङो सालायो एर'प्लेनफोरखौ मा थोरफोआव सालायो जोङो जानला मानला थोरफोआव सालायनो हाया नोङो नैबे गाहायथाराव नों एर'प्लेनखौ सालायोबा हाजोफोराव खुन्दायगोन बियो दंफां लाइफांफोराव खुन्दायगोन बियो खिन्थु माव सालायनांगोन बियो नैबे ट्रपोस्फियारनि एसे गोजौनि मोनसे थोरफो माने स्ट्रेटोस्फियाराव बियो बिरखंखौ सालायनांगोन आरो स्ट्रेटोस्फियाराव मानो सालायनांगोन मानोना बियो हुवाखोबा डाइरेक्ट स्रां नुहुरो बेनिखायनो बियो बे स्ट्रेटोस्फियाराव माने एर'प्लेनफोरखौ सालायनाय जायो आरो 4 नाम्बारखौ नाय बे थोरफोआवनो खिन्थु आरो मोनसे इम्पर्टेन्ट दङ बेयाव मोननै बिराद इम्पर्टेन्ट मुं लाखिनो गोनां जाबाय बे स्ट्रेटोस्फियार थोरफोआव मा जायो स्ट्रेटोस्फियार थोरफोआव मा जायो माने एर'प्लेन बिरखंखौ सालायनो थाखाय सुबिदा जायो आरो मोनसे इम्पर्टेन्टआ जाबाय मा बेयाव बे स्ट्रेटोस्फियार थोरफोआव मोनसे अजन लेयार होननाय थायो अजन गेसनि मोनसे थोरफो थायो आरो बे अजन गेसनि थोरफोआ साननिफ्राय फैनाय आल्ट्रा भायलेट रेस माने रोजा फान्थाव गाब रोदा जाय रोजा फान्थाव गाबा जोंनि देहानि थाखाय जिब जुनार दंफां लाइफांनि थाखाय बिराद खैफोद गोनां बै खैफोद गोनां रोदाखौ बे स्ट्रेटोस्फियाराव थानाय अजन गेसनि लेयारा सोबखांनानै बुहुमसिम फैनो होआ थारमाने बिराद मोनसे जोंनि थाखाय मोजां खामानि मावो आरो बे स्ट्रेटोस्फियारनि अजन गेस लेयारा स' बेखौ गोसोआव लाखिथाय बिराद इम्पर्टेन्ट अजन गेसनि लेयारा बबेयाव थायो होननाय बबे थोरफोआव थायो बारमण्डलनि होननाय सोंनाय फैगोन अब्ला नोंनि एन्सारा जागोन स्ट्रेटोस्फियाराव भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ एकदम गोसोआव लाखिथारनांगोन फैथारखायो बियो दिनै नङाबाबो गाबोन फैगोन बियो थारमाने टेट' नङाबाबो बियो गुबुन कम्पिटिटिभ एग्जाम फैगोन बियो दाना स्ट्रेटोस्फियारनि गोजौनि सिमाखौ दाना स्ट्रेटोपस होनना बुङो स्ट्रेटोपस थारमाने मा जितु दहायनि टपोस्फियार आरो स्ट्रेटोस्फियारनि सिमाखौ टपोस्फियार होनना बुङोमोन नैबे दाना स्ट्रेटोस्फियारा जिसिम माने जागोन स्ट्रेटोस्फियारा आरो स्ट्रेटोस्फियारनि उनाव मा थागोन मेसोस्फियार फैगोन दाना स्ट्रेटोस्फियार आरो मेसोस्फियारनि गेजेरनि जि हांखो एबा जाय हांखोआ बे मोननै बारमण्डलखौ सेपारेट खालामदों बे हांखोखौ सेपारेट खालामग्रा हांखोखौ लाइनखौ स्ट्रेटोपस होनना बुङो स्ट्रेटोपस गोसोआव लाखिथारनांगोन दाना थांसै जोङो थांद्रायबायलै मोनसे
नै मेसोस्फियारखौ नायनो मेसोस्फियारा जाबाय स्ट्रेटोस्फियारनि सानि बाहागो दाना स्ट्रेटोस्फियारनि सानि बाहागोआ मा मेसोस्फियार मा जायो नाय मेसोस्फियारा जाबाय स्ट्रेटोस्फियारनि गोजौनि बाहागो गोजौनि बारमण्डलनि थोरफोखौनो मेसोस्फियार होनना बुंनाय जायो दाना मेसोस्फियारा बुहुम बिखुंनिफ्राय 80 किलोमिटार गोजौसिम गोसारनानै दं बियो आरो बियो मेसोस्फियारनि जेमान गोजौथिं दावखोलांगोन एसेबांनो बारमण्डलनि दुंथाया खमायलांबाय थागोन ओमफ्राय जेब्ला एकदम मेसोस्फियारनि गोजौथारसिम थांगोन ना अब्लाना जौथाया बिनि दुंथाया मा जायो -100 डिग्री सेलसियास जायो थारमाने -100 डिग्री सेलसियास ओरैबायदि गुसु दा थांनोसै जोङो थार्मोस्फियारा बिराद इम्पर्टेन्ट बेयाव बिराद इम्पर्टेन्ट खामानि जायो थार्मोस्फियाराव जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बियो थार्मोस्फियारा जों मानसिफोरनि थाखाय मा जायो नायनायनि जों नायनायनि खनसे से नाम्बार दङ मा मेसोस्फियारनि गोजौनि थोरफोआनो जादों थार्मोस्फियार थार्मोस्फियारनि एसे गोजौ बाहागोखौ मा बुंनाय जायो आयनोस्फियार होनना बुंनाय जायो दै बेयाव लिरनाय जायाखै नै ब्रै नाम्बारखौ आं बुंग्रोनि ओंखायनो जों जिथु थार्मोस्फियार दङ ना थार्मोस्फियारनि गाहाय बाहागोखौ माने फार्स्ट लेयार आरो ना थार्मोस्फियारनि गाहाय बाहागोखौ आयनोस्फियार होनना बुंनाय जायो आरो आयनोस्फियारनि एसे गोजौ बाहागोखौ मा होनना बुंनाय जायो एक्सोस्फियार होनना बुंनाय जायो दा थांनोसै नै नाम्बाराव बेयो 400 किलोमिटारफ्राम गोजौसिम गोसारनानै दं थार्मोस्फियारा ओरैबायदि गोजौसिम गोसारनानै दङ बियो मेक्सिमाम माने मा 40 किलोमिटारफ्राम गोजौसिम माने थार्मोस्फियार बारमण्डलनि थोरफोआ गोसारनानै दं दाना बेयाव मा जायो टिम नम्बर बिराद इम्पर्टेन्ट 3 नम्बर पइन्टआ बे थोरफोनि बार सेरिफ्रा मोब्लिब गोनां बेयाव माने इलेक्ट्रिसिटि दङ बेयाव बे बारमण्डलफोराव बार सेरिफोराव थार्मोस्फियारनि बार सेरिफोराव इलेक्ट्रिसिटि दं दाना बेनिखायनो 4 नम्बरखौ नाय 5 नम्बरखौ जों बुंखाबाय मानोना नैबे गाहाय थोरफोखौ मा बुंनाय जायो थार्मोस्फियारनि गाहाय थोरफोखौ जों आयनोस्फियार होनना बुंनाय जायो दा 5 नम्बरखौ नायनि बे थोरफोफोराव खिन्थु रेडिय'नि गोथार सोमजिहोनाय जायो दै बेयाव जितु जोङो रेडिय'फोराव टिभिफोराव जों गान खोनासङो ना बे बुहुमनिफ्राय जेब्ला जोङो बै दिल्लीयाव माने ब्रडकास्ट खालामबाय थागोन ना बे ब्रडकास्ट खालामनायखौ डाइरेक्ट एकदम थार्मोस्फियाराव बोना लाङो आरो थार्मोस्फियाराव थाजै मोनहैबाय बे रोदाफोरा बे जितु फ्रिकुवेन्सिफोरा आरो थार्मोस्फियारनि जितु लेयार बे लेयारा डाइरेक्ट बुहुमसिम जोंनिथिं रानै हरो आरो टिभिफोराव रेडिय'फोराव गानफोरखौ रानै हरो बियो स' बेनिखायनो बियो माबा जायो रिफ्लेक्सन जाना फैफिनो बे गानफोरा बे थार्मोस्फियार जितु लेयार गोजौसिन थोरफो बारमण्डलनि बै गोजौसिन थोरफो थार्मण्डला जोंखौ माने गान खोनासंनायाव टिभि नायनायाव हेफाजाब होयो बियो थार्मोस्फियारा बेनिखायनो बे बिराद इम्पर्टेन्ट बेखौ गोसोआव लाखिथारनांगोन दाना जोङो बायदि सोंथि इम्पर्टेन्ट सोंथिफोरखौ नायनो जोङो से नाम्बाराव मा दङ जोंनि हादरनि गाहाय बोथोर बिगियान मिरुआ बबेयाव दं गाहाय बोथोर बिगियान जायखौ माने बोथोरनि एडभान्स जितु कन्डिसनफोरखौ बुंनो हाग्रा गाबोन अखा हागोन सबनिया अखा हागोन गाबोन बांग्रिं फैगोन होननानै बुंग्रा जितु बिगियानिक बोथोर बिगियान सेन्टार बियो महा दङ भारतनिया बियो पुनेयाव दङ महाराष्ट्रनि पुनेयाव ओमफ्राय असमिया महा दङ असमावबो बुङो नङा होमबा असमाव गाबोन अखा हागोन असमाव गाबोन माने बिदुंनि डिग्री सेलसियासा 14 जागोन 15 डिग्री सेलसियास 25 डिग्री सेलसियास जागोन बै हिसाबफोरखौ माया खालामबाय थायो आसामाव नै गुवाहाटीनि बरजाराव दङ बे सेन्टारा बै बरजारनिफ्रायनो जनानै माखौबा नायनानै खिथाहरबाय थायो बिसोरो दिनै अखा हागोन गाबोन अखा हागोन होननानै दिनै दुंथाया 15 डिग्री सेन्टिग्रेड 25 डिग्री सेन्टिग्रेड होनना खिथाहरबाय थानाया बै गुवाहाटीनि बरजाराव जना खिथाहरबाय थायो बिसोर 3 नम्बरखौ नाय साननि गोहोखौ बुहुमाव बेसेबां बाहागो मोननाय जायो साना बिराद मोनसे इनार्जि नङा होमबा बे साननि इनार्जिखौ बुहुमाव बेसेबां बाहागो मोननाय जायो बे साननानै नै मुंसे मुंजि मुंजौ रोजा लाख निजुत कौटि माने 2000 कौटिनि से बाहागो माने 2000 कौटिनि से बाहागोल'सो जोंनि बुहुमाव इनार्जिखौ मोननाय जायो हमना ला बिनि जुदि बाहागोआ बिनि गोहोआ साननि गोहोआ 2000 कौटिब्ला 2000 कौटिनि से बाहागो इनार्जिखौल'सो बुहुमाव मोनफैयो थारमाने ओरैबायदि शक्तिखालि साना आरो बे साननि शक्तिखौ बुहुमाव से बाहागोल'सो मोननाय जायो आरो से बाहागोआ जोंनि थाखाय बिराद कम्फर्टेबल जिब जुनार सापर्ट खालामो बे से बाहागोआनो हांसो 4 नम्बरखौ नाय माने बारमण्डलनि जेसेबांनो गोजौथिं थांगोन एसेबांनो बिदुङा खमायलांबाय थायो गोसोआव लाखि बेखौ मालाबा ओरैबायदि कुइसन फैयो बियो गाहायनि बबे मोनसेया थार बेबायदि सायख'नाय फैगोन अब्ला नोंनि अपसना थागोन बारमण्डलनि जेसेबांनो गोजौथिं थांगोन एसेबांनो बिदुङा खमायगोन
आरो अपसन थागोन बारमण्डलनि जेसेबांनो गोजौ थांगोन एसेबांनो बिदुङा बारायगोन ओरैबायदि मोननै मोनथाम अपसन थागोन नोंथाङा थार अपसनखौ सायख'नाय बेबायदि कुवेश्चन फैयो बे मोनसे पइन्टनिफ्राय बेनिखायनो गोसोआव लाखि बारमण्डलनि जेसेबांनो गोजौसिम दावखोलांबाय थागोन अब्ला एसेबांनो बिदुङा खमायलांबाय थागोन जोंथ' सानो गोजौ थांबाथाय बिराद बिदुं जागोन जों मानोना साना गोजौ दोङो नालाय जों गोजौथिं थांबाय थाबाथाय साना खामख्लाबजोबगोन जागोन आरो खिन्थु नङा गोजौथिं थाङोबा बिदुङा खमायसोलांबाय थायो बेनिखायनो नों नाय बै माबायाव थार्मस्फियाराव बेसेबां जायो थार्मस्फियाराव नोंथाङा नायफिननो हागोन थार्मस्फियाराव बिदुङा बेसेबांमोन थार्मस्फियाराव नैबे थार्मस्फियाराव बेयो थार्मस्फियारनि बिदुंखौ होदिया जोङो आं बेखौ नायगिरना मोनदिया नैयावनो जोङो थेवबो जों नैयावनो नाया मेसस्फियारावनो बेसेबां जायो मेसस्फियारा बेसेबां 80 किल'मिटार गोजौआलासे दोङो होमबा 80 किल'मिटार गोजौआलासे थाङोबाथाय नोङो 100 डिग्री सेलसियास 100 डिग्री सेलसियास माने माइनास 100 डिग्री सेलसियास होमबा जोङो 0 डिग्री सेलसियासआवनो जोङो थानो हाया दांनो हाया जोङो 0 डिग्री सेलसियासखौनो बरफ जालाङो बरफखौनो जों दांनो हाया बै 100 डिग्री सेलसियासआव थांनांगौबा नोङो गुसु जानानै रानथाबनानै ना गोरान बायदि जानानै माबा माबि जालांगोन नोङो नायगिरना मोननाय नङा रानथाबना गथा खालामनानै अन्थाइ रखम जालांगोन नों मानसियानो ओरैबायदि थान्दा माइनास 100 डिग्री सेलसियास ओरैबायदि थान्दा जागोन सानना नायहर दाना बाराम्बाराव दोङो बयनिख्रुइ देरसिन आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोरमाया मा नै एसिया आरो बेयाव सुबुं अनजिमाया बेसेबां पार्सेन्ट दङ मिथिबायना बेयाव 60% पपुलेसन बुहुमाव जेसेबां सुबुं अनजिमा दङ मानसिफोर दङ बे मानसिफोरनि 60%आनो नै एसियायाव दङ स' फ्रेन्ड्स बेखिनिया जाबाय माने इउपि लेभेलनि इमिडिएटनि जिअग्राफि सेक्सननि बिराद इम्पर्टेन्ट कुवेश्चन स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला मेक्सिमाम माने जिअग्राफिनि फ्राय फैनाय कुवेश्चनफोरखौ सलुसन खालामनो हागोन स' बेखिनियानो नोंथांमोना आरो हायोब्ला आं सम थोयोब्ला बे साननैनि गेजेराव इम्पर्टेन्ट भिडिअ होबोगोन स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों